गोबाव समनि उनाव नोंथांमोननि जिखिनि हान्थामेला बियो गोबां गाज्रि नोंथांमोननि समस्टिनि MLA मावफुंनानै हरनाय खाम्फाखौ गायसनना होबाय माबायदि मोनदों गोसोखौ? आदसा गिबियावनो आङो बे बेरेन्सिगुरिनि गावबुरा जानानै नोंथांमोननि चेनेलखौ गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो बे समावहाय जोंनि बे बेरेन्सिगुरिनि जि हान्थामेला बा लामा बे लामाखौ बेखेवफैनाय मान होनो गोनां 31 नं सिलनि समस्टिनि MLA जयन्त सारनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसे बे समावनो नुजाफैनो हानाय गोबां अफिसियेलफोरनि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि सारमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो जोंनि बे दिनैनि जे लामानि जे जेंना बे जेंनाखौ बोस्रांफैनायनि थाखाय आङो मोजां मोनदों आरो जाफुंबाय आं सानदों आरो जोङो गोबाव सम बे लामाखौनो लुबैबाय थादोंमोन रायजो राजाया नाथाय मोनफुंनो हायाखै मोजाङै रोखोम दा जोङो लामाजों लोगोसे ब्रिज बेखौ मोनफानायाव जोंहा गोसोआ गोजोननाय फैदों आं बेखिनिखौ बुंबाय आरो आङो गिबियावनो आरोबाव जयन्त सारनिसिम आरो खनसे खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनाय थाबावबाय। नोंथांमोना बे लामा जायनि समाव सिगां माबायदि जेंनायाव गोलैनांगौ जायोमोन? जोङो जेंनाया जाहैबाय जोङो नैबे ब्रिजनि थाखाय गोबां जेंना जादोंमोन मानो होनोबा जों दंफांनि दालाङाव जों गोबां गारि घोड़ा जों सालायनो हायामोन बेबायदिनो जोङो खोब एसे जेंनायाव फैदों दा बे जेंनाखौ जों सुस्रांबाय होननानै जों सानना लाबाय दा जेंनायाथ' जोंहा गोबां जेंना दंबावो स्कुल बाउन्डारि दङ गोबां गामियाव जौगानाय बान्दो दालां नांगौ दा बे लामाजोंल' जों जोबस्राङाखै नाथाय लामानि खामानिया एसे जोबथ'बाय आं सानदों नाथाय बान्दो दलां आरो बान्दोनि माखासे गोबां प्रब्लेम दंबावो बे प्रब्लेमखौ जाहाथे जयन्त सारा बेखौ आरो नायहरबावो आं बेखौ खावलायगोन।